रावबो लाथारमारलाबा खासि खालामजानोसै आं। अरे कहना क्या चाहते हो? दे खासि खालामजादो दे फंबाय। नाथाय नों खोनासंना ला, जेब्ला नोङो बोसोरसे बोसोरनैनि उनाव गार्लफ्रेन्ड मोनोबा अब्ला नोंनि गोसोआव सानगोन, आइलै आं मानो खासि खालामजाफ्लांखो। बिथांनि नामानो जाबाय उइलियाम लाहारी। नोंथांखौ आं बेखौनो साजेस्ट खालामो, नोंथाङा खासि खालामजानोबा खालामजानो हागोन, नाथाय उनाव फस्थायनोल' नाङा। गजब बेइज्जती। हेलो गाइस, वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालामगोन आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामगोन। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै। लेट्स स्टार्ट। आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो बुंखाबाय, भिडिअखौ अनलि एन्टारटेननि थाखायल'सो खालामनाय जादों, बेयाव रावखौबो दुखु होनो थाखाय बानायनाय जायाखै। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जोंनि बर' सिख्लाफोरा मबाइलखौ लाखानाङा, मबाइलखौ बन्द' खालामदो। बिमा बिफाफोर, सिख्लाफोरनो मबाइल होनांला। मानो होनोब्लाथाय आरोना, नोंथांमोना नैबे फट'खौ नायनानै लानो हागोन। जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनांगौलै, लाजिनांगौ। जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनांगौ। आंनि गोसोआव सानो आरोना, बे खोथायाथ' रियेलखा, लाजिनांगौआ। मानो होनोब्लाथाय आरोना, मबाइला लासिगोन, मबाइला लानानै बिनिफ्राय फन रायलायसिगोन, बिएफफोरजों फन रायलायनो बिदिनो लासै लासैनो बयफ्रेन्डआ फट' बिहरबाथाय केमेरा साफायनानै हरसिगोन, बिनिफ्राय लासैनो भाइरेल जासिगोन। वाट्सएप, फेसबुक, इउटुब भाइरेल जासिगोन, बिनिफ्राय गावहाबो लासिंसिं जासिगोन, ओमफ्राय बर' हारियाबो बदनाम जासिगोन। दानिया फैदोलाय नेक्स्ट भिडिअ। बेयो खुनु भिडिअ जानाय नङा, बेयो फेसबुकनि मोनसे मेम्स आरोना, नोंथांमोना नायना लानो हागोन। नोंथांमोना बेखौ फरायना ला, आंथ' फरायना होनो हानाय नङा। नोंथांमोना फरायनानै मा बुजिखो? जाय लेजेन्ड बिसोरथ' मिथिखादों जानांगौ। नाथाय जोंना नैबे बिथाङा मिथियाखै, बिथाङा शेयार खालामदों, माथो बेखौल' अनलाइननो रोंनांगौ। मानो अनलाइननो रोंनांगौ माने आंबो मिथिया। चीटिंग करता है तू, चीटिंग। नाथाय नोंथांमोना जाय मिथियो गाहायाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' सानो रानलायनानै जानांगौ। अब्ला भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। लोगो मोनसेलाय गोदान भिडिअ।